हेलौ लोगो नोंथांमोन आं नोंथांमोननो मोनसे दाउ संनायनि आदब दिन्थिनो नागिरदों। नै बिथांमोना दाउ सावगासिनो दङ। संबाय था। नै गेसजों सावदों बिथांमोना दाउखौ गेसजों। या साफा जायो नै। ओइ माबेसे सावदों बेयाव? दौदा। हेलौ लोगो नोंथांमोन आं नोंथांमोननो मोनसे दाउ संनायनि आदब दिन्थिनो नागिरदों। नै बिथांमोना दाउ सावगासिनो दङ। संबाय था। नै गेसजों सावदों बिथांमोना दाउखौ गेसजों। या साफा जायो नै। ओइ माबेसे सावदों बेयाव? दौदा। Gila जाबाय बे बयलार संनायफोरखौ फिनिशखौ हामावदों नामा जेननाय देरहानाय दाजाथों जोंनि अरायनि सुबुं गोहो खान्थिया राज आरो गोहो खान्थि जेननाय देरहानाय दाजाथों जोंनि अरायनि सुबुं गोहो खान्थिया राज आरो गोहो खान्थि गंगार हाजोनिफ्राय मा लाखो? मा खालामगोन? गासैफोरानो आरो नै रायजोफोर बेयाव आसोलखौनो खालामदो। नै बेयाव आसोल जादों आसोल। सावग्राफोराबो जि मोजांलै फैयाखै हनै बारा एसे खारबाय हनै खारबाय हनै बे रगेननि हिन्जावलै रगेननि हिन्जाव नैबे पानिसरनि हिन्जावलै रिता नै माबा खेवबाय थादो हनै दरा गोदानाबो हनै हाबसुना थांदो नैबे जोंहा डिरेक्टरलै हिन्जाव मोनाखै बेबो दे सानाय नायदो हनै डाइरेक्टरा नै जा हिन्जाव गोदाना बिहामजो गोदाना मोखां खिथिनो बादो लाजिदो लाजिखागोन गोदान बेवाइफोरखौनो थिखांना हरसै नायसाबबायदो जोंहानि बेवाइफोर इसोरो नै ओइनो बिहामजो मैगं सुनो नागिरदों ओइ बे खौलि ओइनो आब' जाहानि आब' नै माहि इयो मादै ओइनो आब' सासेबाव ओइ बे जाहानि आगै माइथि आगै नैबे आयं फिसा हनै किराना हर लोगोलाय ओइ गोथांखौ जानो नागिरदों जा सिराया 2 हरल'सो दंनो जुमायाबो ओइ हौवा गोदाननि बिफाया आरो हौवायाबो हनै ओइ हिन्जाव गोदाना बिहामजोआ नै बिहामजोआ बिथिं नायलाय बाहायबाय ओइ नै बिहामजो जोंहा नैबे जाबाय
आयं फिसा नैबे आयं फिसानि बिफालै खगेन बर' बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन